हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लाबोया जोबोद गोबाव जाबायमोन। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दुर्गा फुजानि बयनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों देलंग सिखला। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै दोनगोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मौसुमि बर'। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बेवहाय खास महरै दङ थुनथुन बर'। लोगोसे बेवहाय मोसाखावरिफोरानो जादों भुमिका, मनालिसा, दैजिरि, खोजिमा, प्रमिता, प्रन्ति। लोगोफोर, दासिमबो नायाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। बे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों मेलेन नार्जारि आरो बे भिडिअनि प्रडिउसारा जादों अर्जुन बर'। लोगोफोर, बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै नायाखैब्ला नैबे मौसुमि बर' अफिसियेल स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलै नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखैब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना थाबैनो जइन जानो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोफिनगोन।